रायजो राजाफ्रा अनोब्ला खुलुमो, अनोब्ला एसे अनसुंथाइ हरोब्ला आं गोजोननाय मोनगौमोन आरो। आङो गोदोनिफ्रायनो हारिमु नाजाबोदों, गारबोआखै। जिउयै माहामै जुजिनानैबाबो सेरजा दामनानै बर' जाथिनि आंगो सेरजाखौ आं लाखिनो हाबोनाय बायदि आं मोनदोंमोन। खुलुमबाय रायजो राजाफोरखौ। जेनेबा सार प्रमद बर' सारा जाहाथे आंनि फिसालानि लोमजानायाव जाहाथे मदद हरो, सारा आंखौ नाहरो। जाहाथे जेनेबा नायै आं दा फैसा थाखायाबो आंना दा थुंगेबाय सार। जाहाथे आंनो अननानै थाबनो फैसाखौ एसे अनसुंथाइ हरो फिसानि थाखाय, फाहामनो थाखाय। बेखौ सारखौ खुलुमहरो। जाहाथे सारा आंनो अनथाब हरो। आरो जाय आंनि फिसाया गोदोनिफ्रायनो सेरजा दामनानै दासिमबो जेबो गैया, बोरायबोबाय दासिमबो सेरजा दामनानैनो दङ बियो। जाहाथे बिनि लोगोफ्राबो जाहाथे जाय सिनायो जेनेबा एसे एनै अननानै हरो, बेखौनो खर' गंग्लायै होनहरनाय जायो आं। जाहाथे अननानै थाबनो एसे एनै सोनानै हरो। गिबियावनो खुलुमग्रोबाय साफ्रोमबो बिटिआर इनफ'स्टुडिअ इउटुब चेनेल नायगिरि आरो अनसायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बे समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनाय जासिग्रोदों। दा नैबे समाव आङो मोनसे गोदान आलादा मोनसे रादाब नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों। बे रादाबानो जाहैबाय माने दुखुनि रादाब। बे मानोना नैबे जेनोखि आयं, बे आयंखौ हयथ' जायफोर नायदों नोंथांमोना एसे सिनायखादों। बे आयंआ जाबाय गोदोनिफ्रायनो बर'नि गेजेरावहाय सेरजा दामग्रा, जायखौ सेरजा होननाय लोगो लोगो बर'आवहाय रावबो मिथियो आरो रावबो सिनाय गैया। जे बर' हारिनि गेजेराव जायफोरनाखि हारिमुखौ मोजां मोनग्रा, हारिमुखौ सिबिग्रा गासैबो रायजो राजाफ्रा नैबे आयंखौ सिनायखायो। जाय बे आयंआ जाबाय सेरजा होनना बुङो। आरो बिनि मोजां मुङा मा होनदों आयं? राजेस्वर ब्रह्म। राजेस्वर ब्रह्म। मा गामि? सालानि बाथाबारिबो होनो। सालानि बाथाबारि दतमा नङा होमबा? पसा दतमायाव। बे जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङावनो दङ। दा निसय नोंथांमोना मा जादों साननो हागौ जे आयंआ दिनै आयंनि नैबे न'खरावहाय मोनसे बिपद, बिराद गिदिर मोनसे बिपद जादों। जे बे बिपदनि थाखाय जों दिनै नैबे आयंआ हांख्रायहरनायलाय जों दिनै आयंनि न'खराव सफैबाय। मानोना दिनै नैबे जेनोखि आयंनि फिसालाया दिनै बिराद गिदिर मोनसे बेरामाव गोग्लैसोनानै दङ। बेयो 2.5 बोसोरनि बारा जाबाय बे आयंनि फिसालानि बेराम जानाया। दा मा बेराम जादोंमोन आरो बहा बेखौ ट्रिटमेन्ट खालामलांखो जोंथ' दा मिथिया। जों आयंनि खुगानिफ्राय जों दिनै मिथिनानै लानि जे बे आयंनि फिसालाया मानि थाखाय बेफोरबायदि बेराम जानानै दिनैसिम मानो फाहामथाय होनो हादिया, जों बेफोरनि माखासे थार बाथ्राखौ जों दिनै आयंनि खुगानिफ्राय जों मिथिनानै लागोन। दा बे समाव आयं, नायगिरिफोरनो अननानै एसे खिन्थानानै होदो जे माबोरै बेफोरबायदि बेरामा जाखो, बेसे गोबाव जाखो आरो बबे डाक्टारनाव लांखो, बेखौ एसे। खुलुमो। आगोलाव बिदिनो गेस बादि जादोंमोन, गेस, खिनाय। बेनिफ्राय लोमजाबाय थादों मानसियाथ', ओंखाम जानो हाया, दुरबल जालांबाय। बिदिनो गुवाहाटि डाउन टाउनाव लांदों गिबियावहाय। बिनिफ्राय एसे मोजां जाबायमोन। एसे गोबाव थानानै जाफिनदों आरो बिनि जाफिननायाव बङाइगाव आगस्टिनावबो लांदों, आरो बे पाटगाव मिरिमाथावबो लांदों, क'क्राझारावबो लांदों। आरो नै फैयै जाफिननानै कचबिहार मिसन हस्पिटालावबो लांदोंमोन। ओमफ्राय लांनानै अन्तत' 1.5 मासआ मोजां जाबायमोन। बेनि उनावहाय नै आरो दा गोब्राबै जाबावदों। गोब्राबानो, मानसिया ओंखामबो जानो हाया, बिराद खस्थ'आव दङ। आरो थै खम, थैबो नांबावगोन होननानै
दा नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोना मिथिबाय आंनि खुगानिफ्राय आजिलि 2.5 बोसोरनि बारा जाबाय लोमजानाया दा डाक्टाराव नायदोंमोन डाक्टाराव नायबाबो बिनि माने मोजां रिपर्टखौ माने मोननो थाङाखै होनदों नङा होमबा आरो माने बिनि स्पेसियेलि मेइन बेरामा जाहैबाय मा बियो माने खियो ओमफ्राय खिनायावहाय थै खिफायो आरो ना बिराद थै खियो ओमफ्राय माने थै खिनानै बिनि दा मानसिया हास्लाबनो नागिरा मानसिया रानलांबाय गोदो जेरैबायदि मद्दा सद्दामोन जोंनिफ्राय मद्दा सद्दासोमोन दा बेबायदि मानसिया दिनै रानलांबाय आरो ओरैबायदि रानबाय दा नोंथांमोना नुगासिनो दंखायो माबायावहाय आं स्क्रिनाव होगासिनो दंखायो बे बाबुनि देहाया ओरैबायदि मोनसे अलखदाव गोलैदों दा मोनथिनाय बायदि बै समनिफ्रायनो बर' हारिमुखौ माने सिबिबोबाय बिथांमोना जे नोंखौदि सिनायखायो दा बिथांमोननिसिम नोङो मददनि थाखाय माबा बुंहरगोन नामा रायजो राजाफ्रा अनोब्ला खुलुमो अनोब्ला एसे अनसुंथाइ हरोब्ला आं गोजोननाय मोनगौमोन आरो आङो गोदोनिफ्रायनो हारिमु नाजाबोदों गारबोआखै जिउयै माहामै जुजिनानैबाबो सेरजा दामनानै बर' जाथिनि आंगो सेरजाखौ आं लाखिनो हाबोनाय बायदि आं मोनदोंमोन दा आं सेरजा दामनायखौ दासिम दं सोलिबाय थायो खुलुमबाय रायजो राजाफोरखौ जेनेबा सार प्रमद बर' सारा जाहाथे आंनि फिसालानि लोमजानायाव जाहाथे मदद हरो सारा आंखौ नाहरो जाहाथे जेनेबा नायै आं दा फैसा थाखायाबो आंना दा थुंगेबाय सार जाहाथे आंनो अननानै थाबनो फैसाखौ एसे अनसुंथाइ हरो फिसानि थाखाय फाननो थाखाय बेखौ सारखौ खुलुमहरो जाहाथे सारा आंनो अनथाब हरो आरो जाय आंनि फिसाया गोदोनिफ्रायनो सेरजा दामनानै दासिमबो जेबो गैया बोरायबोबाय दासिमबो सेरजा दामनानैनो दङ बियो जाहाथे बिनि लोगोफ्राबो जाहाथे जाय सिनायो जेनेबा एसे एनै अननानै हरो बेखौनो खर' गंग्लायै होनहरनाय जायो आं जाहाथे अननानै थाबनो एसे एनै सोनानै हरो दिनै बे आयंमोनहा खुनु जेबो उफाय गैला बे गावनि जेनोखि गथ'खौहाय सिकित्सा होनो थाखाय राङा बाहायै बिथांमोना दिनै माने रां फैनाय सर्सा गैला दा बेनिखायनो दिनै दानि जेनोखि बिटिआर खुंथायाव थानाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ गोरबोनिफ्राय आयंमोनहा खावलायहरदों खुलुमनानै जे अननानै सारा सरकारनिफ्राय माबा मोनसे राङारि अनसुंथाइ नैबे आयंमोननो जेन न'खराव हरो आरो बेनि जेनोखि फिसाला जेन मोजाङै मोजां जों देहायाव लाबोफिननो हायो बेनि थाखाय आङो आंनि तरफनिफ्रायबो बे चेनेलनि गेजेरजोंहाय आङो दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ आं गंग्लायै खावलायहरो सार जेन अननानै नैबे न'खरावहाय जुदि सारा फैनो हायाबाबो सोरखौबा सारनि जे सरकाराव थानाय मानसिफोरखौ जेन नैबे न'खरावहाय थिनहरो आरो एसे एनैबाबो नैबे बे गथ'खौ फाहामथाय होनो थाखाय जेन राङारि अनसुंथाइ हरो आंबो खावलायबाय आरो लोगोसेनो जायफोरनाखि बर'नि हारिमुखौ मोजां मोनग्रा दिनैसिमबो बर' हारिमुआव ओंखारै खामानि मावबोगासिनो दं बै गेदेमा सारमोनखौबो आङो गोरबोनिफ्राय आं खावलायदों आरो आयंमोनाबो बुंहरदों जे अननानै जा हायो नैबे आं स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बारावहाय जे नोंथांमोना आरो सारमोना अननानै सोनानै बे न'खरखौ हेफाजाब हरदो आरो बेजों लोगोसे जायफोर बर'नि गेजेराव गोबां गिदिर जेनाखि इउटुबार दङ जोंनि जे इउटुबार लोगो नोंथांमोनखौबो आं खावलायदों जेन अननानै नैबे न'खरनि थाखाय एसेब्लाबो जा हायो थाइसे थाइनैयानो जायाथों माने सोनानै हरो बे एकाउन्ट नाम्बाराव सोनानै हरदो आरो नैबे जोंनि दुखुथिया न'खरखौ मदद होदो जेन बेफोरबायदि जा गरसे फैसा मोनो बे फैसाजोंनो आरो जेरै गिदिर मोनसे मोजां हस्पिटालाव लांनानै जेन फिसाला बेनि जेनोखि फिसाला बेमारि जानाय जेन बेखौ फाहामथाय होनो हाथों आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायदेरबाय लोगोसेयैनो जायफोरनाखि बर'नि गेजेरावहाय गोबां माखासे हारि अनसुला सिबिसुला जायफोर सुबुंफ्रा दिनैसिमबो बे भिडिअखौ नायसनबायदोंबा भिडिअखौ जुदि नायफ्लांबायदोंबा अननानै बिथांमोनखौबो आङो खावलायदेरगोन जेन अननानै जा हायो नैबे आं स्क्रिनाव होबाय थानाय एकाउन्ट नाम्बारावहाय नोंथांमोनहा माने सोनानै हरदो आरो आङो बे कन्टेक्ट नाम्बार होखादों बे कन्टेक्ट नाम्बारावबो बे न'खर जुगमानिखौ होदों आङो नोंथांमोनहा कन्टेक्टआवबो कल खालामनानै सोंहरनो हागोन गमामायै बेसेबां सैथो बेखौ आरो नोंथांमोना नुनो मोनखाबाय जेनाखि बे न'खरनि जेनाखि न'नि जेनाखि हाल साल न'खरनि थासारिया मोजां नङा आरो दहायनो आयंआ होनबाय गोदो गोदायनिफ्रायनो जेनाखि सेरजा दामै जायखौ बर'नि सेरजा होननानै लोगो बे आयंखौ सिनायै रावबो गैया दा बेनिखायनो दिनै जोंनि बर'नि गेजेरावहाय सेरजा दामै जोंखौ बर' हारिमुआव गोबां माखासे कन्ट्रिबिउसन होबोबाय भान्डारि होबोबाय स' बेनिखायनो जोङो नैबे समाव दिनै थारिखआवहाय जोङो आयंखौ मदद होनांगौ जा गोनांथि दङ ओंखायनो आङो साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ आं खावलायदों खना जेरावखि थाया मानो जेन' नैबे आयंखौहाय मदद हरो थाइसे थाइनैबाबो फैसा सोनानै हरनानै आं बेखिनिखौ आंनि नैबे चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ आङो खावलायदेरबाय मानोना नैबे आयंआ जाहैबाय मा
क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सारानि बाथाबारि गामिनि दानि जेनोखि आसामनि मिनिस्टार इउजि ब्रह्म सार बे इउजि ब्रह्म सारनि जोनोम गामिनिनो बे आयंआ आरो लोगोसेयैनो MLA समस्ति हिसाबै लरेन्स इस्लारि सारनि आन्दाराव गोलैयो बेखायनो आङो लरेन्स इस्लारि सारखौबो आं बे समाव खावलायहरगोन आंनि सोदोबनिफ्राय जेन' अननानै नैबे न'खरखौ एसे सारा नुजाफैनो हायाबाबो सोरबा सासे थान्दै थिननानै जेन' मदद खालामफैयो आं बेखिनिखौ लरेन्स सारखौबो आं बे समाव खावलायदों आरो लोगोसे गासैबो जेनोखि बर'नि हारि अनसुला सिबिसुला रायजो नोंथांमोनखौ आङो नैबे बिटिआर इनफो स्टाडि इडुकेसननि थ्रुयै आं नोंथांमोनखौ जे खावलायदेरबावबाय सारमोनखौ जेन' अननानै जेरैब्लाबो नैबे न'खरावहाय माबा मोनसे मददखौ होफैथारो आरो जेनोखि नैबे आयंनि फिसालाया थाबैनो गाहाम देहा लाना फैफिननो हाथों आं बेखिनिखौहाय नोंथां खावलायदेरनाय जाबाय गोजोन्थों।